শুনি পাইছোঁ বা মোবাইলত দেখিছোঁ খুব চিৰিয়াছ এনেকুৱা যাতে ভৱিষ্যত নহয় ইয়াৰ কাৰণে মই এপিল কৰিছোঁ বড়ো হওক আদিবাসী হওক ইয়াৰে মানুহ শান্তি বজাই ৰাখক গণ্ডগোল হ'ব নালাগে হাতানো मैदेर फैयो बेखौ खोनासुना थाथ' र' कारेन्ट थाबा मैदेर फैयो मेथाइआव माथो खोनाबाया मेथाइआनो माथो बिराद मोजां मारै होनांगौलाय मैदेरखौ मैदेर फैयो आं गियोना बोरैबा होनो खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आङो दिनैहाय गोनांथार बिसयफोरखौहाय लानानै फैनाय जादों स्पेशली जोङो गिबिसिनथारावनो BPF नि CM नि सायाव जों सावरायगोन रायजोफोर नैथियाव जोङो सावरायलायगोन रायजो राजा नोंथांमोन नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि सायावहाय थामथियाव जोङो सावरायलायगोन रायजो राजा नोंथांमोन MP दिलीप शइकिया मा बुंदों बेनि सायाव जोङो सावरायलायगोन जोबनायाव जोङो नैबे दावराव दावसिनि बेलायाव दावराव देख्रेब आयंमोन बायदिया मा बुंहैदों बेनि सायाव जों सावरायगोन बे समाव खोनासं गिबिसिनथाराव BPF नि CM आ मा खोथा बुंदों সরকারি মাটি তাতে উচ্ছেদ হবই আমার বিটিসি অঞ্চলত যিমান সরকারি মাটি বড়ো হোক মুসলিম হোক বেঙ্গলি হোক রাজবংশী रायजोफोर उदालगुरियावहाय हा इभिक्सन खालामनायनि अर्डार फैदों दा नैबे हा इभिक्सन खालामनायनि अर्डारखौ लानानैनो आङो दिनैनि समावहाय नोंसोरजों सावरायनो बे भिडिअखौ लाबोनाय जादों काउन्सिल इलेक्शननि सिगां BPF नि CM हाग्रामा महिलारिया इभिक्सन खालामनांगौ होननानैहाय गोबां बाथ्रा बुंबोदों नंगौना नङा दिनै जा भिडिअखौ आं नोंसोरनोहाय दिन्थिदों बे भिडिअआनो नाथाय बे समावहाय BPF नि CM आ मा बुंदों नोंथांमोना खोनासंबावदो উচ্ছেদ বিটিসিত নহয় বিটিসিত উচ্ছেদ নহয় এই বিটিসিটো অসমৰ ভিতৰত নাই নেকি অসম চৰকাৰে অসমে যেনেকৈ খেদাই আছে বিটিসিও খেদাব লাগে थारैनो BPF नि CM नि खर'आ गाज्रि मात नामा रायजो दा BPF नि CM नि खोथाखौ खोनासंनानैनो जोंनि बर' हारिया बेबायदि गोदाव सोराव जागोन नामा रायजो राजा नोंथांमोन सानफा मोनफा बाथ्रा बुङो मोनसेबो बाथ्रायानो थिग गैया अब्ला बेबायदि CM खौनो जोङो दोननानैहाय गावनि हारिखौहाय अलखदाव दोनबाय थासिगोन नामा रायजो राजा नोंथांमोनाबो एसे सिन्था खालामदो बे समाव खोनासंदो रायजो राजा नोंथांमोन MP दिलीप शइकियाया मा बाथ्रा बुंदों আমাৰ স্পষ্ট ইংগিত আছিল যে আমি BTRতো ভৱিষ্যতৰ দিনত আমি তাত উচ্ছেদ অভিযান চলাব বিচাৰো सेन्ट्रेलनि MP दिलीप शइकिया आसामनि दा बिथाङा हा इभिक्सननि बाथ्राखौ काउन्सिल इलेक्शननि समाव बै समावनो बुंखादों इभिक्सन खालामनायनि बाथ्रा BTR आवबो इभिक्सन खालामनांगौ होननानै बिथाङा बुंदों सासे MP जानानै नाथाय दिनैनि समावहाय हाग्रामा महिलारिया बिनि खुगानि रावा बेलथायदों मानो बेलथायदों भट बेंकनि थाखाय फैबाय थानाय विधानसभा इलेक्शन नैबे सेन्ट्रेलनि विधानसभा इलेक्शनखौ नोजोर बोनानै BPF नि CM हाग्रामा महिलारिया इभिक्सन खालामनोहाय गोसो जायाखै मिथिबायना रायजोफोर दा बिथांनि रावा बेलथायदों भट बेंकनि थाखाय बे समाव उदालगुरिनि अर्डार फैनायनि सायावहाय BPF नि CM आ मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासं আমাৰ উচ্ছেদৰ কথা যেটো বা উচ্ছেদ বিটিসিত নহয় বিটিসিত উচ্ছেদ নহয় বিটিসিত কিহৰ উচ্ছেদ নহয় বিটিসিত নোটিছ সাফ কৰাৰ কাৰণেতো আমি শুনিছো মানুহবিলাক কমপ্লেইন দিছে নোটিছ সাফ কৰিছে সেইটো হৈ আছে সেইকাৰণে মানুহবিলাক মোক সুধিছে যে এইটো কি হ'ব সেইকাৰণে মই কৈছো এই বিষয়টো লৈ CM ছাৰৰ লগত মই আলোচনা কৰিম বাস बुजिबायना BPF नि CM आ उदालगुरिनि जे हा इभिक्सन खालामनायनि अर्डार फैदों नैबे हा इभिक्सन खालामनाय अर्डारखौबो केन्सेल खालामनो नागिरनाय जोङो नुनो मोनदों अब्ला बर' हारिनिनो लिडारा बर'नि आन्दारावहाय हाबनानै थानाय इलिगेल इनक्ल'ज खालामनानै थानाय
बिसोरखौ होखारनायावहाय माब्लाबाबो गोसो गैया नामा रायजोफोर? बेबायदिनो भट बेंकनि थाखाय दोननै मैया दाखालि बायदि दावराव जानाय बायदि सोमजिहोबाय थानो गोसो दङ नामा बर'नि लिडारफ्रा? स्पेसियेलि आङो बुंदों दै बिपिएफनि लिडार्सफोरखौसो बुंदों आङो, मिथिबाय दा? दिनै बे बिपिएफ पार्टिनि लिडार्सफ्रा हाग्रामा महिलारिनि बुंनायनि सायावहाय खोनासंनानै माबायदि मोनखो? बे समाव खोनासंदो, आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया हाग्रामा महिलारिनि सायाव काउन्सिलनि सायाव मा बाथ्रा बुंनायमोन? বিটিচিৰ মাটিৰ পাৱাৰ বিটিচি উচ্ছেদ হোৱা নোহোৱা অসম চৰকাৰে সিদ্ধান্ত নলয়, এইটো বিটিচিয়ে লয়। रायजोफोर गासैबो दायथ'खौहाय काउन्सिलनि सिङावहाय लुफावनानै होजोबबाय। बिपिएफनि सीएमनो हगारनानै होदों हा इभिक्सन खालामनायखौहाय। दिनै अर्डारा फैबाय, नाथाय अर्डार फैनाय समावहाय आसामनि चिफ मिनिस्टारजोंहाय सावरायलायनायनि बाथ्रा बुंबावबाय। अब्ला माबायदि सीएम जाखो बियो? आसामनि चिफ मिनिस्टाराथ' क्लियारलि बाथ्राखौ बुंदों, पुलिस नांगौब्ला पुलिस हरगोन, आर्मी नांगौब्ला आर्मी हरगोन। नाथाय आसामनि चिफ मिनिस्टारा बे हा इभिक्सन खालामनायावहाय मदद होनो हाया, मानोना बियो टटेलि बिपिएफनि सीएमनो गारसोमनानै होजोबबाय। दा बिपिएफनि सीएमआ मा खालामो रायजोफोर? दावराव देख्रे बायं मा बुंनो सानो? ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय 3 लाखनिबो बारा मानसिफ्रा इलिगेलि इनक्ल'ज खालामनानै हा आवग्रिनानै दङ। दा बिसोरखौहाय होखारनायनि पारमिसन फैबाय, अर्डार फैबाय होननानै जों मिथिदों। अब्ला बिनि सायावहाय बिपिएफनि सीएमआ मानो हाखौहाय इभिक्सन खालामा होननानै बुंखो? ट्राइबेल सुरक्षा मन्चनि मावथिफोर बे समाव मा बुंगोन? आं सिदा खोथा बुंनो सानो, आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारमोन आरो माहारियारि आफादनि आफादगिरि सारमोना बे हा इभिक्सन खालामनायखौ मावथारनांगोन बिसोरो। नङाब्ला जोंनि बर'नि गेजेरावहाय मैया दाख्लि दावराव जानायालाय मा? बिनि बांसिन 3 गुन हांगामा दावराव जानो थांगासिनो दङ बर'नि गेजेराव, मिथिबाय दा रायजोफोर? जों अनो, नाथाय बिसोरो माब्लाबाबो अना जोंखौ, मिथिबाय? दिनै बिसोरनि आखायाव बोरला थिर दङ, जं दङ दारि गोलावफोरनियावहाय। दा बेफोरखौ लानानै जोङो नायोब्ला जों बर' हारिया ओरैबायदि गिलु बालु दावहानि मोगा मोगि जानो थांगासिनो दङ होननानै आं सानदों रायजो। आरो जायफ्रा नै मैया दाखालि समावहाय होखार जाखाबाय, न' सावजाखाबाय, बिसोरखौ आरोबाव थाहैनो थाखाय मानो खाबु होबावखो? सरकाराथ' बेखौहाय इनडाइरेक्टलि माबा मोनसे बुंनानैहाय एरायहोनो हायोमोन ना रायजोफोर? बर'फ्राथ' थाहैगोन, गावबा गावनि जायगायाव थांगोन, नाथाय बै गोसोमफोरखौ मानो आरोबाव थाहैफिननो खाबु होखो? बर' रायजो राजाफ्रा, जोंनि बर' हारिया मोजां मोजां न' लुयो, नाथाय बिसिनि मानसिफ्रा जानला मोनला गालगाब दुदलाबायनानै थायो, मिथिगौ रायजोफोर? मानोना बिसोरहा बे जायगायावहाय पारमानेन्ट नंखाया, बेखौ बिसोरो मिथिखायो। दा मिन्थिसेयावबो आरोबाव मानो जोंनि बिपिएफनि सीएमआ बिसोरखौ थाहैनो आरो प्रमेला रानि आबैमोना बिसोरखौ थाहैनो खाबु होबावखो? बेखौसो कुइसन खालामो आं रायजोखौ। बिसोरनि आखायावहाय बोरला थिर थानायखौहाय सरकारा माब्लाबाबो हमा दे रायजो राजा नोंथांमोन, मानोना बियो ट्रेडिशनेल कालचार बिसोरनि। नाथाय आं बुङो, जोंनि बिटिआरआवहाय बिसोरो बेबायदि आखायाव बोरला थिर लानानै जोंखौ सिगिनो हाया। बिपिएफनि सीएम थानानै, बर'निनो लिडार थानानै, बर' हारिनिनो सरकार थाखानानै गुबुन देशनिफ्राय फैनानै बे जोंनि जायगायावहाय बेबायदि थिर दिन्थिनानैहाय बोरला लानानैहाय सिखा लानानै जोंखौ सिगियोब्ला अब्ला माबायदि सरकार बेलाय बर' हारिनि थाखाय? जे जायगायावहाय रिलिफ केम्पआव थांनानै गावनि बर' फिसाफोरखौहाय दुखु दाहा नायनानैहाय मोजाङै बाथ्रा सावरायनांगौ, बुजायनांगौ,
दुखु फोरमायनांगौ नाथाय बे जायगायावहाय हाजि हुजि मैदेरखौ गियो होननानै बाथ्रासो बुंलाबायहैदों बेनो जाबाय BPF नि CM नि साननाय हा टटेलि क्रेक BPF नि CM आ मिथिबाय दा टटेलि क्रेक BPF नि CM BPF पार्टिया बर' रायजो राजाफोरखौ बेंनो हायैनि थाखायनो बे जाथाया जानो मोनदों एक्सिडेन्टेलि जादों होननानै बुंदों ना एक्सिडेन्टेलि जादों बेयो थिगानो नाथाय सोरबाया जुदि बर'आ एक्सिडेन्ट खालामबायब्ला बेखौ हारसाफ्रा बर'खौ बुथारनांगौ नामा हा बबे आयेनाव लिरनाय दङ एक्सिडेन्ट जाबायब्ला बेखौ हमनानै बुथारनांगौ बबेयाव लिरनाय दं हा जों बर'खौसो एक्सिडेन्ट जाब्लानो हमनानै बुयो बुथारनो नागिरो नाथाय जों बर' हारिया गुबुन हारिफोरखौ एक्सिडेन्ट जायोब्ला हमनानै बुयो नामा फंसे फंनै सोबानानैहाय दोननो हागौ नाथाय बेबायदि जिउ लानो माब्लाबाबो हाया मिथिबाय दा बेयो जाहैबाय मोनसे बर' हारिनि सायावहाय गाज्रि नोजोर नायनानै खामानि मावनाय दानिल' नङा बिसोरो बोरला थिर जमायगासिनो दङ बर'जों दावहा नांनो नोंसोरलाय मा बुजिदों जायफ्रा बर' बे सावथालफोरनि साखाथि फाखाथि गोसोमफोरनि नोंथांमोना बिराद हुसियार जानाया मोजां आं बेखौ सिदा बुंखायो BPF नि CM सरखारा मैदेरा माइ जानानै थांखांब्लासो मानसिया थैखांब्लासो सहैयो माब्लाबाबो अन दा स्पट जाथाय जानायाव सहैया थिग बेबायदिनो बर'नि माखासे इउटुबार्सफोर दङ नोंथांमोना नुदों दिनै BPF नि उन उन थाम्फै होफालांनाय बिसोर बायदियाबो बेबायदिनो मिथिबाय बेखायनो सिन्था खालाम रायजो राजा नोंथांमोन आरो आं सिदा बुङो हाखौ इभिक्सन खालामहोथारनांगोन सरखारखौहाय नङाब्ला जों बर' हारिनि थाखाय गोबां जेंना दङ बेखौहाय बुजिना लानाया मोजां गोजोन्थों अब्ला आंनि भिडिअखौ जायफ्रा जोबजासे नायबाय गोरोन्थि जादोंब्ला आंखौनो निमाहा हो बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि